फैयोब्ला थैनोबा फै नों खाङाखै होनजालायनांगौ बेंगलनि जायफोर नायदों बे मानसिया सोर हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथायदे महर खालामनाय आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै मा भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय आरो आसा खालामनाय थाबावो आंनि चेनेलाव गोदानै हाबनानै नायदोंबा प्लिज अननानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लोगोफोर ओमफ्राय नै लोगोफोर फिसालाया फरायनाय बाजिनो मा आखिनानै दोनो मा सिथाबना दोनो नायनाय दा बुंसै आरो फिसा फिसौनि बाथ्राफोरखौ लोगोफोर नोंथांमोना माने आसरित भाबिगोन आरो जोंहा बिखुमजो रांगावलिया माने जि सोंदो आरो दिनै हारसिंनो उजनायदों हारसिंनो सोंदो माने रावबो गैया फिसाजो सिख्ला दंबाबो माने आलासिया जानो थांदो आरो ओमफ्राय सासेयाथ' हाबा जाखाबाय नङा होमबा लोगोफोर ओमफ्राय नायदो नै उजनायबाय दं आरो दा बेनिफ्राय बेसेबा गोलाव इसे देखायनि र' नोंथांमोननो 8 जाबाय होमबा बेसे नांबावगौ दालाय 1500 जानो 20 खरल' खम 1480 खर 1400 लागोन 1480 खर 1480 खर 1520 खर दंमोन राखा आसिथाइनिफ्रायनो दोनगोन ना लोगोफोर माने दख'ना मेख्ला फाख्रिसो आरो ओमफ्राय नै दैलाङाबो मोनफैथारबाय नालाय आइ बिखुमजा माने माने लोगोफोर बैसागोआव माने बेफोरबायसा मुस्राखौ सानानै दोननो हामा आरो गोदोनि नेम खान्थि बायदियै ओमफ्राय ओंखायनो आइ बिखुमजोआ एकदम रावबो गैयाबाबो आथुर बिथुर हारसिंनो सोंदों हारसिंनो उजनायदों आरो ओइनो बेसेबा गोलाव आरो लोगोफोर ओमफ्राय गासै बेसे लादों होनदों 20 खान 12 खान लादोनो लोगोफोर माने लोगोफोर जोंबो आरो बिजावजालि बुजाबाबो माने सोलाबा आरो सोरबा गथ' गथाय ओइनै सासेया माबायदि दांफैखो बिबैया माने फैनोनो होखायाखैमोन इसोरनि थाखायनो ओमफ्राय दा नै मटर पाइपखौनो दांलायबाय माबा महर मोखां थल' थिलि खालामना होगोन होननानै फैनो होथाराखै नै बिबैया नङाबा आं उजनायनो ओरै होननानै होनबाय नांथारानो आंखो जारलासो बिसोरखौ लानानै मा हाबा मावनो नै माबा मोनसे नङा मोनसे दांनानै एकदमबारे गावसोरासो सिगां आरो नङाबाथ' बेफोर खामानिखौ जोंबो मावनानै होनो हायो आरो हेल्प खालामनो हायो एसे एनै बिहामजो हिसाबै ओमफ्राय दा माने नांथारानो आइ बिखुमजोनोबो मिथिखागौ बियो माने इसोरनि थाखायनो माने मावनो हाया आरो होननानै नाङा खाथियाव फैखाथारनाङा आरो होननानै बुंदों आरो नांगौ आंनो हारसिंनो सोंगोन हारसिंनो उजनायगोन ओमफ्राय नांगौ जायो गाबोनो माने खायगोन जाहैबाय खाथियावनो फैनो थाखाय मिथिगोन आइ बिखुमजो रांगावलिया ओइ देखो दै लामाखौनो होथेलायबायनो जारलासो दख'ना मेख्ला फाख्रि आरो लोगोफोर बिराद मोजां नुदों ना नै कालारखौ फाख्रा सिख्रानो जोंनिखि माने बांसिनानो फाख्रिसो गानो आरो बुरैफोराबो ओमफ्राय आंथ' बांसिनानो मेख्ला दख'नाखौ ओरैबायसा मोजां मोनो लोगोफोर माने दख'ना लांगाखौनो फोरलांखौनो गाननो हाला आरो मेख्ला गान्दाव ओमफ्राय नै आइ बिखुमजो लाहाथ' ओरैबायसा दख'ना मेख्ला सोङो मिथिगौ ना बे हाबा बे खुन्थिफा आरो एकदमबारे नै फिसालाखौ गाबफ्रावबाय दं मा संखो लोगोफोर बिजावजालिया नै ना दंखायोमोन आरो मैयानि नायानोमोन ओमफ्रायो बिलाइ फिसाजो नाजो बरिया संबाय नै गोमो नुखाबाय जाथावथाव नुखाबाय नै लोगोफोर ओजोंहाय आरो आइमोननो दिनैथ' मिरामिससो नालाय आइमोना समबाराव जेबो जाया ओमफ्राय इसोरनि थाखाय आलु बिदै लायलांबाय आं आलु रोसि दा मानि गथ' गोनांखौ नाङा होन्दोंमोन ना बिहामजो बुजाखौ नाङा होन्दोंमोन दा मानो लोगोफोर नै माने लोगोफोर माने बिखुमजो रांगावलिया जोंखौ नाङा होन्दोंमोन नै गथ' गोनांखाय नै दा बिजावजालि उन्दैया खायना फैबाय आरो बिना माने बेटारिया एसे डाउन जाबाय ओंखायनो हाला जेनबाय एसे इसान दानायखौ थैलांनो हागौ थेवबो इसान दानाय गारा बा हागौहाय नोंबो खोनादों लोगोफोर नै आइ बिखुमजो रांगावलिया एकदम इसान दानायखौ माने थैबाबो गारा आरो ओमफ्राय रासो खायनायावलाय एसे दिगदार मोनोनो हारसिंनो सोंदो हारसिंनो उजनायनानै इखिनि जिखौ हाबाय ओमफ्राय खायनो नागिरदोंमोन हास्लाबिखाय माने इसे हायार लाबाय आरो ओमफ्राय सानजाबाय गथा बियो नैयो 20 दाब्बाथाय माबा जाहैयो
दाजाब सानजाब दाजाबावबो एक्सपार्टखा दा हले लिरलायनाय गैया ओरैनो खुगाजोंनो गथा गथाखा नै लोगोफोर मोनसेनि उनाव मोनसे मोनसेनि उनाव मोनसे भाइरालानो भाइराल लोगोफोर दा नै दासो माने नुलायबाय आं लोगोफोर मस्त' गिदिर इउटुबार मुंदांखा इउटुबनि राजा एनिथिं एमजिजों प्रिति माने बिनि वाइफ जारा प्रितिजों माने दावराव दावसि नांलाय खमलाय आरो लोगोफोर दासान्दि मानो होनबाथाय लोगोफोर प्रितियाबो माने बेलेग हौवाजों माने लाइन मारियो जाहैबाय बै हौवाजों बै हौवायानो माने 2 घन्टा 1 घन्टा इफोरबायसा लाइन मारियो आरो ओमफ्राय दा एनिथिं एमजिया मा होनदो नोंथांमोननो आं भिडिअखौ एसे देखायना होगोन इनिफ्राय बुंदों आरो बिहावबो बुंहरदों जायो फन हरनायाव बुंहरदोंनो जे गथ'खौ लांफैबानो माने मोनगोन ओरै रखम आरो इनिफ्राय गथ'खौ नों खांदो नामा ओरै होननानै आरो हौवा हिन्जावनि गेजेराव खांबाय जेला बिदिनो गथ'खौथ' बिफायाबोथ' मोन्थाय दङ नङा होमबा लोगोफोर हाबा जाबाय माबाय दा रुजु रुमु रायजो जानांसिगौ मानो बेफोरबायसा दावराव जालायाबानो जायोना एसे मिला मिसै थाबानो जायो ओमफ्राय दा प्रितियाबो जुदि गोदोनि एक्सो लाइन मारियोबा मा जाबावगोन लोगोफोर जुगानो एसे सोलायबाय बुहुद सोलायनाय मोनबाय आंथ' भाइरालानो भाइराल लोगोफोर जायो भाइरालानो बिदिल' जायो सोरबा गोसथोनाय सोरजोंबा लाइन मारिनाय इफोरबायसा आरो ओमफ्राय दा मा जागोन नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय हौवा हिन्जावनि गेजेराव नांलाय खमलाय लोगोफोर ओमफ्राय आं माने बुंनो सानाखैमोन आरो लोगोफोर खायसे दा बुंहरलायगोन भिउवार्सफोरा मालायनि पार्सनेल मेटाराव मानो हाबनांगौ मानो नोंहा जेबो कन्टेन्ट गैया नामा ओरै होनलायगोन लाबनांगौ लोगोफोर लाबनांगौ जों फिसा इउटुबारफोरासो माने लाबबासो बयबो माने नुलांगोन बा मिथिलांगोन नङा होमबा लोगोफोर फैयोब्ला थैनोबा फै नों खाङाखै होनजालायनांगौ बेंगलनि जायफोर नायदों बे मानसिया सोर जाय मानसिया 2 घन्टा 1 घन्टा रायलायो आं प्रुफ गैयाबा जेबो बुङालै रायजोफोर आरो आंबो बुजिगौ गोबाङा बुंगोन पार्सनेल प्रब्लेम पार्सनेल खोथाखौ ससियेल मिडियायाव बुंनानै लाब गैया सैथो बाथ्राया नाथाय जों सानफ्रामबो ससियेल मिडियायाव ओंखारबाय थाग्रा मालायखौ मोजां मालाबा गियान होयो मालाबा मालायखौ बुङो गावनो दिनै जुदि ससियेल मिडियायाव सोरबा बायदिया जोंखौ फानबाय थायोब्ला जोंहाबो गोबां माइनास जायो मा जोंल' सोरजोंबा गाइखेरनि मानि नंखाय फालाय बुयोनो मायोनो बुथारनो नागिरो बैफोर खोथाखौहाय लिरै होजानानै सिरि थाबोदों जोंल' फानजानांगौ जोंल' माइनास जानांगौ रायजोनि सिगाङाव जायफोर बिदि खालामजायो जोंबो बुंफिननांगोन सैथोआ सैथो मा जायनि थाखाय पार्सनेल प्रब्लेमखौ बुंनानै गैया होनोब्लाबो उफाय गैयाव बुंनांगौ गोनां जायो नैबे बिथां रायलायहरदों जंखायनानैसो रायलायोनो गोबां रेकर्डखौ होजानो गिनानै मैयासिमाव प्रफाइल दंमोन माबायावहाय वाट्सएपाव दायो प्रफाइलबो गैला सानदों बे गावनि रेकर्ड जेबो गैया रायलायनाया मालायनि न'खराव हाबदेरनो मा मोनो मा दरखार मोनो आरो जायनि थाखाय आं बुंहरदोंसोमोन जुदि बिदि रायलायनाय मानाय दङब्ला आंनि फिसाखौ आं लाबोगोन दा बे बुंनाय बाथ्रायाव आंहा बुंजानांगौ जाहैबाय सोरनिबा बिफाजों फिसाखौ लांनो फैनो फिसाखौ नोंसोर खांदों लाजिया नोंसोरो थैनोबा फैनो आंनि फिसाब्रा आंनिबो फिसा आंलाय मानो थैनो थांनो खिन्थु आं मोनसे खोथाखौबो बुङो फिसाया जुदि जोंनावबो थानायमोनबा जोंबो खाङोब्रा गावनि फिसाखौ आलाय सिलाय खालामनाय नङा बिफासोना आंबो मा खोथा बेफोरो थैनोबा फै सोरनिबा दायखौ बुंहरोबा माबा मोनसे बुंहरोबा भिडिअ लालाबायनानै नोंबो नोंनि एक्सजों बिदिमोन गोदो इदि आरो गोदोना गोदो थांबाय गोदोनिफ्राय फैनानैथ' आं जेबो खालामाखै दा बाथ्राया जाहैबाय बे बेंगलनि सोर बिथाङा सोर करुणा इसरारि ना कर'ना इसरारि बेंगलनि जायफोर नायदों मालायनि हिन्जावजों मोजां गाज्रि रायलायबाय मानसि हिसाबै बयजोंबो रायलायो मालाबा मोजां गाज्रि रायलायबाय मोजां गाज्रि रायलायदाव गोसो बायलांसै मा आंजों सोमोन्दो सम्पर्क दंमोन आंसो बेखौहाय बेयावहाय मा बेफोर रेकर्डआथ' आंनाव दङ लास्टावल'सो आं एदावनानै बिदि बुंदों
मा बेफोरनि थाखायनो बै समाव आंखौ बिराद फानबोबाय नामा नाजादोंना आंबो न' लुदों नै रावनिबोथ' सोरबा बै बायदि मानसियाबो बुंनो हानाय ना आंनि थाइसे लांदों बहाय थाइसे लांनानै लुहैदों मादों गारि बायदों सोरबा बुंदो आंनि थाइसे लांनानै बायदों बुङो नाजागासिनो दं दिनैसिम खै हाजार किल'मिटार थांबाय गारिया थांलाय फैलाय नाजादों आंनाव फें गैयाबाबो फैयाबाबो खामानिया गोबाङानो आंना बाव जायो आंनि लकेलाव आंथ' खारखागोन नाजागासिनो दङ प्रब्लेम जादों थांदों खारदों हस्पिटालबाबो दा बिनि गेजेराव नों गोदै गोदै थुनज्लाय हरोबाय थायोब्ला सोरबा सोरनिबाबो गोसोआ गलिगोन आंबो बुङा इन्डिभिजुवेलि नोंखौबा सोरखौबा नाम लानानै नाथाय खामो माबा मोनसे मोजां माबा दङ मैया फन हरना बुंहरफिननायाव मा जाबाय नोंस्रा बिदि जाहांबाय थानायखायसो रायज्लायदों आरो प्रुफ मोनबायना बेखायनो दासो हामथारबाय नोंहा बेफोरबायदि बा बिदि जाया संसारा लालायगोन फिजिकेल रिलेसन थागोन बेफोरावबो बुंनो दरखार गैया सोरनिबा गोसोखौ बुंनानै मानानै फर्स खालामनानै सोलायहोनो हाया नाथाय सैथोआ बे खैदिन सोलिगोन सानसेथ' गिबिया गिबिखा